Guys, खुलुमबाय लोगोफोर आं दिनै फिथा बानायगोन गोरान फिथा बानायगोन बेनिफ्राय नोंथांमोना दा नायबाय थादो आं दा फिथा गुन्दै देनो थांनायदों थिंकियाव नोंथांमोना नायबाय थादो Dibya Khakhlary एन्जर नागिरबाय थादों एन्जर नागिरना मोनानि गाखराबाय थादों बियो नोंथांमोना जुदि जिमि सिटिनि भिडिअखौ नायाखैबा नायदो दानिया जोङो फिथा गुन्दैखौ देखांबाय ओमफ्राय दा नारिखलखौ एवबाय थादों Juluwa mithai entar फिथा बानायगोन इदो ओमफ्राय नारखलनिबो एन्टार फिथा नारखलखौ सिनि होनानै लादो दायो फिथा बानायनायखौ नायबाय थादो एन्टार फिथा गोरान फिथाबो होनना बुङो इखो दा आंदो जाय फिथा सावखावबाय थादो बे आंनि आयं जायो आं फिथा सावनो रोङा नालाय आयंआ आंखौ मादि बानायो खिथिबाय थादो ओमफ्राय आयंआ जिगिदि बुंबाय थादो आंबो बिदिनो खालामबाय थादो
Kau sabar, video balik lagi. Ini cuma kau sabar. Kau sabar yang nyata jadi yang. Mas, saya aja. Kau jangan ngomong ini. Oh, ini kamu. Ini lora ya, kau pernah ke. Kau nggak bisa sama, berani orang keren. Aku sudah nak. Sama juga, juga kau. Jangan coba yang coba ini. Ya kamu jangan kasih lah mas. Kau, cara kenapa ya? Berapa dua kata nak? Jangan. Ini panjangnya. Coba nak kita. Kita apa? Coba tahu. Oh, salah malah. Ambillah sekiranya tak. Oh, dah kalau sekiranya. Oh, hilang lagi lah. Panen apa? Nak karena ngam. Kita kalau punya. Baik jangan. आंनि फिथा बानायनाया जादों जायाखै लोगोफोर खनसे खिन्थादो मादि जादो आं रोंदोंना रोङाखै बानायनो ना कमेन्ट्सआव खिथाहरदो Oh, ini mentah, mau main hilang tak mau. Mana? Mana ada punya? Yang dulu ada yang dulu. Nah, ini baik kenal tak? Kamu jadi tidak ada. Oh, dua hai dan ya. Ini nama. Ini kita sudah ada. Bisa panen mana sih? Mana ada? Ada. Oh ini enak. Boleh kena nak, sih kena. Ini nak बेटिनि आखायानो थिफुदला लाजोब्बाय लोगोफोर नोंसोरनि थाखाय भिडिअ बानायनो कारणे आंनि आखायानो थिफुदला जोब्बाय ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्टबो खालामदो लोगोफोर अन्नानै इखिनिखौथ' खालामनो हायोना आंनि थाखाय बानायदो फिथा आं नोंथांमोननो बिनिसायबो साबसिन मोजां भिडिअ बानायनानै होनो नाजागोन आरो नोंथांमोनाबो खिन्थाहर आं मादि मा भिडिअ बानायनांगौ आं बेखौनो बानायनानै होगोन नोंथांमोना जुदि आंखौ सापर्ट खालामा अना होमब्ला आं मादि मा भिडिअ बानायनानै आं होगोन आंबोथ' एक्साइटेड जानांगोन ना नोंथांमोननि थाखाय भिडिअ बानायनो स' नोंथांमोना आंखौ अननानै मोजाङै आंनि भिडिअफोरखौ जोबजासिम नायदो So thank you guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय I love you bye